Hi guys, birat mengbaile. Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' दिनै नोंथांमोना बिराद मोजां मोनसे आपडेट नुनो मोनगोन जे सेवलि महिलारि बिथांजोआ मेडामा 12 बुंखायाव थांनानै रायजोफोरखौ माबादि इनकारेजमेन्ट खालामदों बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायनानै कमेन्ट्स हरबानो जाबाय। 12 बुंखा गामिनि सोमोन्दै जोंनि मानगोनां आदानिफ्राय अनेक काहानिखौ खोनाबाय जे जोंनि आन्दोलन समावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आन्दोलन समावहाय जोंनि आइजो माहारिया माबायदि जिनाहारि खालामजादों आरो बियो पृथिबीनि गेजेरावनो बिरल जे मोनसे पुलिसनि माबाया प्रशासनाव थानानै जोंनि पाब्लिकखौ रायजोखौ बेबायदि जिनाहारि खालामनायखौ जों नुनो मोना खिन्थु जोंनि हारिया बै समाव खालामजादोंमोन। आं बेनि थाखायनो दिनैहाय फार्स्टआव नारी हिसाबै महिला हिसाबै जे महिलाफ्रा जिनाहारि खालामजादोंमोन बिसोरनि आङो बिसोरजों देखा खालामनो फैदों, बिसोरो सुखु दुखुखौ आं खबर लानो फैदों जाहाथे आंबो सासे महिलानाव बेबायदि जायोबा आङो भाई सद्भाब लाखिगोन, बिसोरखौ मारैहाय आङो फंनैसो खोथा होनानै बिसोरनि गोसोखौ सुग्लायहोनो आरो एसे सहाय खालामनो बेनि थाखाय आं फैदों। दिनैहाय आङो केन्डिडेट हिसाबै आंनि समस्थियाव गोलैबाय, इयुनावहाय आं बिसोरनि थाखाय खामानि मावगोन। जे नाहक समाजाव जिखुनु आन्दोलन बा जिखुनु रिभलिउसनाव हिन्जाव मानसिफ्रानो रासिन सेक्रिफाइस खालामनांगौ। जुदि आं हिन्जाव जानानै हिन्जावनिखौ सहानुभुति होआबा बेथ' अन्नाय जागोन। हिन्जावनि दुखुखौ हिन्जावासो मिथिगौ। ओंखायनो आं दिनैहाय फैदों आरो बिथांमोननि सुखु दुखु खबर लानो फैदों। इयुनावबो आं फैबावगोन आरो बिथांमोननि थाखाय आं हाजासे खामानि मावगोन। धन्यबाद। दा रावबो साननो नाङा दिनै अपोजिसनफ्रा हयथ' बुंनो हादों बे माने हाग्रामाया गावनि बिसिखौ होबाय, बे नङा, हाग्रामाया होआमोन बेनो। रायजो राजा दाबि खालामदों, रायजो राजा बयबो बिदों जोंना निउ फेसआव गोदान मानसि नांगौ। बे खेत्रआव दिनै बेनो रायजो राजाफ्रा दारुजुलुम दाबि खालामनानै केन्डिडेट होदों। दा बाथ्राया बेबो नङा जे हाग्रामा बिसिया जे एमएलए दारायमोना बबेबा आयेनाव दं बोलाय, खुनु आयेनाव गैया, संबिधानावबो बिदि आयेन गैया। दा बेक्ति दं, बयहाबो अधिकार दं, बयहाबो लिबार्टि दं। आं एमएलएबो जानांगौ, हाग्रामा बिसि जानानै बा आङो पार्टिबो गोदान खालामनांगौ, बयहाबो राइट दं। दा गथिखे बेखौ बुंनाया जुक्ति गोनां बाथ्रा नङा बियो, बे माने आयेननि बेरेखा बियो। 12 बुंखा गामिनि रायजो राजाफोरखौ आङो आरो जोंनि फैनाय टिम जानानै खुलुमो, मान बावो, सिबियो। आं लोगोसे दानि जोंनि क'क्राझार समस्तिनि सेवलि महिलारि बे जे मैयासो गावनि नमिनेसन पेपार होनायनि उनावनो जे 12 बुंखायाव फैनो जे गोसो जादों, आं जोबोद मोजां मोनदों, बिराद बाख्नायथाव। बे 12 बुंखायाव जे फैनो गोसो जानानै जुदि फैबाय बे अखा हानाय समाव, आं बिथांखौ बिराद धन्यबाद होयो। 12 बुंखाया मोनसे जारिमिनारि बे जायगा बियो आरो बे माने 12 बुंखानि बाथ्रा बुंब्ला दाबो खोमोन गसंख्राङो जोंहा गोसोआव गोजां माने बिराद गरम भाब फैयो, गोजांस्रिउ मोनो। बे 12 बुंखा गामियाव बर'फोरनि जायनाखि आन्दलनमोन 1988आव 25 आरो 27 जानुवारियाव हरनि गोजांनाय सम बिरादनो, बे समाव आसाम पुलिसा फैनानै बर' आइजोफोरखौ 10 जन जिनाहारि खालामदों। 25 तारिखखालि 3 आरो 27 तारिखखालि 7 जन। दा बे समा ओरैबायदि गिलु-बालु सम जादों, माने गोजांनाय सम, जों खारनो ना जों खारनो गाबफ्रावबायबाय, सहाय मोनाखै। बे ओनसोला हाग्रा ओनसोलमोन, गासिबो फरेस्टजों बुंफबजोबनायमोन। बे हाग्रायावल' इक' जादों, गाबस्रावनाय बर' आइजोफोरनि गाबस्रावनाया हाग्रायाव इक' जादों, खिन्थु नबडि वाज देयार टु हेल्प देम, रावबो गैयामोन। दा बे बुंखानि जायनाखि घटना, बे पृथिबियाव दहाय सेवलि मेडामा बुंनाय बायदि मोननो खोब खम। गेंरेप जेराव दल फाथिनानै पुलिसफ्रा, आसाम पुलिसानो खाखि माने ड्रेस गाननानै जे रेप खालामदों, बेबायदि जाथाया पृथिबियाव मोननो खस्थ'। दा जेब्ला बे जाथाया जायो, बे जाथाय जानायनिफ्रायनो बर'फोरनि गेजेराव बिराद बिग्रायनाय फैयो, बर'फ्रा बिराद माने जांख्रिनाय फैयो। बे जांख्रिनायखौ नुनानैनो आरो बेबायदि गरम मोनसे जाथायनि उनावनो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ डु अर डाइ बे आन्दलनखौ स्टार्ट खालामदों। थै थां जोंनो बड'लेण्ड नांगौ, बे आन्दलन खालामदों। आरो बे 12 बुंखायानो जावरिखांनायनि जांख्रिखांनायनि मोनसे माने दिंग्राय बिन्दो। बेनिफ्राय बर'फ्रा बिराद गिलु-बालु सोमावसारदों, थै थां रावबो गियाखै, बारसोमदों
आरो बुंनो थाङोब्ला दिनै बे 12 बुंखानि थाखायनो बे बिटिसि मोनदों होननानै जों बुंनो हायो बिसि मोनदों बिटिसि मोनदों बेखायनो जोंहा अरायबो बे 12 बुंखानि बे जाय भिक्टिम मानसिफोर 12 बुंखानि रायजो राजाफोर बिसोरनि प्रति जोंहा अरायबो सनमान दं अरायबो जों बिसोरखौ मान बावो आरो बे जायगायाव अरायबो आदरणीय आरो बे जायगाया जारिमिनाव थान लिरजानाय जों बे गामिनि नामखौनो मख' बुंखा गेंरेब बुंखा गामिखौ अयथासार खालामदों बिदि होनायनि जों भारत सरकारखौ नारसिनदों बड'लेण्ड रायजो जायनाखि दाबि खालामनाय बेखौ जों जास्टिफाइ खालामबोदों दा दिनै जोङो बिटिसि मोनबाय दा बिटिसि सरकाराबो हाग्रामा मन्दिरा थानाय समाव किसु एसे सहाय खालामबाय खिन्थु बे साफिसियेन्ट जायाखै दा बे जायगायाव जानाखि माने बे गोरिब गुन्द्राफ्रा भिक्टिम मानसिफ्रा मोननांगौ बेखौ नैबे दानि शिवली मेदामा जों ज' रायलायबाय थागोन आरो जा हायो जों सहायगोन आरो जथेस्थ' सनमाननि जायगा बा बे जायगानि सनमाननि जायगा बेखायनो दिनै गोबां बाथ्रा बुङाखिसै बुंनो लुबैया अखाबो हाबाय बिरादनो दा बयबो बुंखानि रायजो राजाफोरखौ खुलुमबाय आरो लोगोसे शिवली मेदामखौ आङो दहाय होबाय दा बिथाङा जे बेयाव एखेबारे गोसो जानानै जे गावनो फैनो ओंखारदों दा आङो बाख्नायो बिथाङा जोबोद गोरों मानसि दा गोदान फेस गोदान महर मुस्रिनि मानसि जों बेखौ नुबाय दा बेखौ जों दिनै आसा खालामदों जे शिवली मेदामा एखेबारे निउ फेस बिराद गोदान सेहेरानि आरो गोरों मानसि जोबोद मोजां एखेबारे अनजाथाव दा बे सेहेराजों जों दिनै देरहानो हागोन आं सानो आरोखि आरो रायजो राजा बयबो जाहाथे ज' जालायनानै आशीर्बाद होयो देरहासार जायो आरो रायजो राजानि थाखाय मोजां मावनो हायो आं बेखौनो रायजो राजाखौ बयबो खावलायबाय आरो आं बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।